दाखालिसो 21 तारिखहालागै आङो BPF दोलोआवनो दङमोन किन्तु BPF दोलोनिफ्राय आङो ओंखारनानै दा उदां बिजाथि महरै आं दिनै गेलेनो नागिरदों आं बे हिसाबैनो आं बिजाथिबो गथायबाय कारना जाहैबाय BPF दोलोआ बिजनियाव बिराद स्ट्रंमोन जोंहा साथाम MCLA जेरै माने निसिमायाबो पार्टलि हाबबाय आरो जोंनिया सुबाइजार तुरिबारिजों देरहाखानाय 5000 भट डिफारेन्सआव आरो मानास सेरफाङाव जितु दंमोन बियो जाहैबाय जोंहा सेकेन्ड पजिशनाव बेहाय UPPLआ देरहादों आरो जोंनि डिफारेन्सआ बारा नङामोन बेहायबो 1600 डिफारेन्सल'मोन दा बे हिसाबै आरो डिलिमिटेशननि उनाव जिहेतु जोंनि पेटार्नआ आलदा जाबाय एबाराव दा जेरै माने खुंख्राजरा पार्टआ आरो आमगुरि पार्ट जितु निसिमायाव दंमोन बेबो जोंनाव हाबफैबाय ओमफ्राय फारसेथिंजाय जोंहा नैबे माजराबारि सिसुबारि नहापारा नैबे पार्ट आरो जोंहा हाइरडनि ओरै खोलाहा दाङाइगाव कासटहा नदियापारा दा बेफोर दलहापारा बेफोरो माने उत्तर अभायपुरियाव दंमोन बेबो जोंनि बिजनियाव हाबबाय ओमफ्राय ओजोंहाय मानास सेरफां हिसाबै लन्डन आबदागुरि बेहायबो मैखोम जोंनिनो BPFनि भटार्स माने दङ 8टा रेभिनिउ भिलेजआ हाबबाय आरो ओरैहाय पार्टलि जोंहा जाहैबाय माने मानिकपुर पाटिलादाव बे साइडआव मैखोम माने माबा BJPनि भटार्स दं बे 10,000सो दानजाबाय थांनाय आवगयनि जितु 2020नि MLA इलेक्शनाव जोङो कमल सिंह नार्जारिमोन जोंनिया बिथाङा जेनदों मात्र 1000आव दा कारना जाहैबाय बेहाय जोंनिफ्रायनो माखासे बिजाथिफोर MCLAफ्रा जोंनिमोन सानैया बिथांमोनहा एकदम खुद्रिनानै उल्था खालामनाय जादों आरो जोंनि सुबाइजार प्राइमारियाबो माखासे मिसआन्डारस्टेन्डिं जानानै माने जों खामानिखौ मावाखै लिडार्सफ्रा आरो खामानिखौ इसेबां गोसो होनानै मावाखै बेखौ स्पेशली कमल सिंह नार्जारिखौ सुखुनि थाखायनो बे बुस्थुखौ खालामदों दा ओमफ्राय बे हिसाबै जोंनिया दा जों इन्डिपेन्डेन्ट हिसाबै आं गसंनो नागिरदों बे एकदम सैथो दा आंहा माने जितु 2020 सनावबो कमल सिंह नार्जारिखौ UPPL दा BPFआवबो जोङो बेखौ केन्डिडेटखौ गावखौ मोजां मोनैखायनो बै समावबो जेनदों बिथाङा ओमफ्राय दा बे हिसाबै एबारावबो बेथ' BPFनिफ्राय आरो UPPLआव थांबाय बे सार्टप्रपर होननानै बेखौ बुजिदों रायजो राजाफ्रा खिन्थु रायजो राजाया बेजों गैया आरो दानि जितु परिबेसाव UPPLआ खुनु ग्राबानो गोजौआव गैया बिसोर डिक्लाइनसो जागासिनो दङ जिहेतु बिसोर सरकार गैया दा सरकारजों थायो मानसिफ्रा आं बेखौनो बुंदों जाहाथे आंबो सासे BPF नङाबाबो आं BPFनिनो बिजाथि बायदि जिहेतु आं जास्ट माने जोंहा BPFआ जिहेतु बेयाव नांगोलनि छबि थानाय नङा बिनि बिकल्प जास्ट दस्रा सिम्बल मोनगोन खिन्थु आं BPFखौनो आं दाबो साननानै लायो खिन्थु माखासे टेकनिकेल उसुबिदा जितु जोंना नियम मथे दोलोआव जितु नियम दङ जोङो उदां बिजाथि होयोब्ला जितु जोङो माने रिजार्भेसन होखाथारनांगौ दा बेखायनो नोंथांखौ BPF दोलोनिफ्राय उदां बिजाथि गेलेनो थिनो नामा आन्डारग्राउन्ड बे एकदमबारे बियो हाइकामान्डनिफ्राय नङा बे हाइकामान्डनिफ्राय बेयाव मिसन जानाय जोंनि रायजोआ आं थाखायनो 19 तारिखआव जेब्ला माने बिजाथि बिलाइखौ जोंनि BTCनिखौ फोसावो बेहाय जोङो बिराद आसाबादिमोन बिजनिखौ जोंनिखौ हगारखानाय नङा होननानै खिन्थु जों मोनबाय माने बेहाय 11टानि गेजेराव जोंनि बिजनिया गैया जिहेतु बेहाय जोङो 20 तारिखआव जोङो मा मोनसे धरना खार्यकुजि लादोंमोन जाहाथे जोंनि एपिल खालामनो बा जों डिमान्ड खालामनो जे जोंनो बिजनियाव BPFनिफ्रायनो केन्डिडेट नांथारगौ खिन्थु अपसनेल जेबो गैयिखाय बेहाय माने जेबो उफाय गैला इन्डियानो आगारखाबाय बे हिसाबैनो मा जाहैबाय दा जोङो रायजो राजा हाजार इदिखालि 8-9,000सो मानसि गेदारिं जादों बिथांमोनानो जोंना 28टा प्राइमारि बिथांमोना आंखौ बोनो लाबोनानै जितु अपसन गैला नोंथाङानो BPFनि केन्डिडेट जानांगौ बा नोंजों BPFनि केन्डिडेट नङाबाबो BPFनिनो उदां बिजाथि जानानै नोंथाङा जोंनिफ्राय गेलेनांगौना आंखौ माने सायख'नायलाय स्पन्टेनियासलि सायख'दों बे सासे सानै सायख'नाय नङा खिन्थु हाइकामान्डआ नङा दै दा बेखायनो ओइदिनखालि जोङो आंबो रायजो राजानि जितु एपिल खालामनाय बेखौ सन्मान होनानै आंबो गसंनो थाखाय आंबो राजि जादों बेखिनि मानि थाखाय BPFनो होआखै एबा BPFआ मानि थाखाय BJPनो हगारखो बे खारनखौ माबा मोनसे हयथ' जितु NDA एलायन्सआव दङ सिट शेरिंआ जादों खिन्थु जोङो दुर्भाग्य अयन जायगायाव जिहेतु जोङो 3 MCLA दंखायो बे सासे EM दङ बेखौ हगारनाङामोन आरोखि जिहेतु बे एकदम देरहाथारनाय BPFनिनो एकदम सियर इजि
जों देरहानायमोन आरोखि दा नैबे बुस्थुखौ जों नुनानै माने खुद्रि सारनाय बायदि जादों रायजो राजायानो अट'मेटिकलि 8,000 9,000 गेदारिं जानानै बे बुस्थुखौ डिसिसन लानाय जादों आरो BPFनि सासे MCLA कलिमुल रहमाना बिबान नागारबाय मैया आरो बिथाङा उदां बिजाथि होदों BPFनि थासारिया मा जागोन बिजनि हालाम हिसाबै आं बेखौनो बुंनो सानदों जा बिथाङाबा मा सानदों बे एक्जिस्टिं MCLA राजनिति थागोन माबा मोनसे निश्चय थागोन खिन्थु आं दासिमबो जिहेथु गोसो मोदोम BPFआवनो दङ आं मानसिल'सो माने जास्ट सल'सो गैया दा आं बेखौ बुंनो हाया आरोखि माबा मोनसे राजनिति थागोन आं बेखौ बुंजोबनो हानाय नंला आरोखि अरुकुमार आवार्डनिफ्राय बिथाङा गेलेफैदों बिथांखौ रायजोफ्रा अनसायगोन ना न नेभार बेखौ रायजोफ्रा अनसाया बेनि केरेक्टारा जों दा आं बुङा बहुत केरेक्टारलि बे मोनसे जोंनि मानसिफ्रा मिथिगौ आरो राजबंसि कमिउनिटिनि मानसिफ्राबो बेखौ भट होआ बिजनियाव खारन दङ बेफोरबो आं दा बुंथ'ला ओमफ्राय आरो बियो मेनलि बियो जोंनि बिजनिनि नङा बियो क'क्राझार बबावबा पर्बत जराना खोनादों आङो बेखौ जों बोरै एक्सेप्ट खालामगोन जोंनि बिजनियावबो आरो सासे जाय BJPनिफ्राय माने केन्डिडेट लुबैदोंमोन मानाव गेदेर माने अजय कुमार राय बिथांनि माखासे माबाया रिजेन्टमेन्ट दङ बिसिनि ग्रुपआबो माखासे एसे स्प्लिट जागोन गावगोन आरो अजय रायनि मानसिया बेखौ मालाबाबो एक्सेप्ट खालामा बिजनियाव देरहाया बियो 100%